Good morning. Dari nan moनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायनाय थालायबाय लोगोफोर दिनैहाय जोंना प्रग्राम दंलायो फिसासा जोंनि बिसमुरि दखरानि मोनसे कनफारेन्स जानो नागिरदों बेयावनो जों सफैबाय दायो फुङाव आं न'निफ्राय भिडिअखौ लाबोनो हायासै दा स्टार्ट खालामफैबाय दा दिनै भिडिअ माबोरै जायो नालाय बुथारफैबाय जों लोगोफोर दायो सफैबाय नै जोङो बेनो आरोना दिनैनि प्रग्रामा ओरैथिंहाय मुंख्लंफोरनो बिबार बायदिसिना साजायगासिनो दं आरो फिरफिला थिखोगोरसिगोन आरोना जों बेयावहाय खरास खनगोन दखान नायखंख्रि दखानाव एसे बेरायनो dokorani biyo koras kono takai ready zagai hambai logoforनि दायो फिरफिला थिखोनाय हाबाफारिया जासिगोन आरोना लोगोफोर मुंख्लंफोरनो बिबार बावनाय ओमफ्राय जों खरास खनगोन आरोना मुंख्लंफोरनियाव सिगां फारसेया बयनो खावलायबाय दायो फिरफिला थिखोसिगोन आरोना लेङाइ आफादगिरि मिथिंगा बसुमतारी बिथांखौ खावलायबाय गिबियै इसमेल फाइसनि आंनि नामाव आजलाय बसुमतारीखौ सानदो बे समाव हाबिनि थाखाय खावलायनाय जाबाय आरो Salute. जों सोमोन्दो लाखिनानै दिनै फिरफिला उरायहोन हाबाफारि बे हाबाफारियावनो बाहागो लानाय दायो जोङो खरास खनखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायो फिरफिलाबो थिखोखांबाय मुंख्लंफोरनो बिबार बावगासिनो दं ओमफ्राय दा दान्दिसे बिबुंथि लादों आरोना माने दसे जाय मुंख्लंफोरनो बिबार बावजेनदों बेयो दुलाराय बर' फरायसाफोर बे आसामनि सरकारनिफ्राय बे ओनसोलनिफ्राय जों दसे ओरै साबेराय नायदों आरोना सफैबाय मेदाम मोनहा सफैबाय बिसोरो जोंजों गारबो जादोंमोन आरोना दहाय फुङाव ओमफ्राय नै दा सफैदों ओंखाम जानो थांनोसै जों लोगोफोर ओंखाम जानो फैबाय जों लोगोफोर दायो नै ओंखाम जानोसै जोंना बिब'आ ओंखाम खुरना होबाय जोंनो हाबायानो दंना गैयाथाय आंना दे आफ्रिया रानजों दिना नोंनि हाबाया मावगोन थाङाबा दामनायाव दंहाय थांनानै ट्रेनजों थांना रानगोन मा ओंखामा जोसा मोदोमलायदोंब्रा ओंखाम जाखांना फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय एबारहाय सानजौफुनि ओंखाम जाखांनायनि उनावनो गेवलां मेला जासिगोन आरोना दा नायफैबाय दा दिनै भिडिअ माबायदि जानो थाखाय रेडि जाबाय लोगोफोर बिसोर दायो मोनसे मोजां गारसिगोन आरोना दायो मिटिङा जोबनायनि लामायाव फैबाय आरोना लोगोफोर जोंनिया मोनथाम मोसाखांबाय नै
थांगोरबाय आरो ना लोगोफोर गारिखौ जों गंसे लाबोदों नालाय दोनलांलाय दोनबोलाय खालामनो थाखाय जोंना प्रग्रामा जोब्बाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय ओरैनो मोसानाय होगासिनो दङ दायो जोंबो थांसै उन्दैफोरखौ जोङो थिनहरग्रोबाय माने गारिखौ जों गंसेल' लाबोदों नालाय हाबनानै बेरायदों जोंहा एसे साहा लोंखांबाय जोंना दिनैनि प्रग्रामा जोबनानै फैबाय आरो ना ओमफ्राय भिडिअखौ आं बारा लाबाय थानाय जायासै माखासे मोसानायफोरनि ओरै मेनेज खालामनायजों ओमफ्राय दा दिनैनि ब्लगखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नेक्स्ट लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय